गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिनै बरायबावनाय जाबाय। बे भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्टिं। बे भिडिअआव 4 ways to earn online money एबा अनलाइन रां खामायनायनि मोनब्रै लामा आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे मोनब्रै लामानिफ्राय गथ'आनो जा, गिदिरानो जा, बा सेंग्रा सिख्लायानो जा, बोराय बुरैयानो जा, सोरबा जब मावग्रायानो जा, बा सोरबा स्टुडेन्टआनो जा, बा सोरबा आबादारियानो जा, जायखिजाया मोनसे सायख'नानै लानो हागोन। सेथियावनो जब राइटिं माने जुदि नोंथांमोना मोजाङै इंलिश लिरनो रोङोब्ला गुबुननि थाखाय आर्टिकेल लिरनानै रां खामायनो हागोन। आरो आइम राइटार आरो फ्रिलेन्सार बेफोरबायदि वेबसाइटफोरा आर्टिकेल आरो ब्लग लिरनायनि थाखाय रां होयो। नाथाय इंलिश ग्रामार आरो फांसनिंफोरा मिस्टेक जानो मोननाय नङा। जुदि ग्रामार आरो स्पेलिंफोरा मिस्टेक जायो, बेखौ रेजेक्ट खालामनाय जागोन। आरो जुदि खामानिखौ मोजाङै मावफुंनो हायो, अब्ला 150 निफ्राय 700 वार्ड्सनि गेजेराव $1 निफ्राय $5 सिम होयो। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ $1 जोंनि इन्डियान रुपिसाव 75 रांजों समान जायो एबा 75 रांजों समान जायो। आरो जुदि इंलिशखौ रोंथाराब्लाबो गावनि बिमानि रावजोंनो एबा गावनि भाषाजोंनो मोनसे ब्लगिं वेबसाइट दिहुननानै बेवहाय आर्टिकेल लिरनानै आपल'ड खालामनो हायो। आर्टिकेला नोंनि लाइफ स्टाइलनिबो जानो हागौ, नोंनि डेइलि रुटिननिबो जानो हागौ। नोंहा मायाव टेलेन्ट दं बेनि सोमोन्दै नोङो लिरनानै आपल'ड खालामनो हागोन। जुदि नोंनि आर्टिकेलखौ गासिबो फल' खालामो एबा सानफ्रामबो गुबुनफोरा नायबाय थायोब्ला नोङो बिनिफ्राय रां मोननो हागोन बा रां खामायनो हानाय जाहैगोन। दा बिनि थाखाय पेशेन्ट आरो नेनो हानाय बा सहायनो हानाय गुन थानांगोन। नैथियाव सासे इउटिउबार जानाय। जुदि नों केमेरानि सिगाङाव बुंनो लाजियाब्ला बियो नोंनि थाखाय बेस्ट जागोन। नोङो गेम गेलेनो मोजां मोनोब्ला गेमिंनि फारसे भिडिअ बानायनो हागोन। मेकआप बिउटिनि फारसे रोंब्ला बिनि सोमोन्दै नों भिडिअ बानायनो हागोन। नोंथाङा जे टेलेन्ट दङ बिनि सोमोन्दै नों भिडिअ बानायनानै सासे इउटिउबार जानो हागोन। सासे इउटिउबार जानो ना दामि मबाइल फन नांगौ ना दामि केमेरा, मात्र नांगौ नेट सोलिनाय एबा इन्टारनेट सोलिनाय गंसेल' मबाइल फन जाय नोंसिनि आखायावनो दंखायो। थामथियाव फ्रिलेन्स वर्क। जायफोरा मोजां मेथाइ रोजाबनो रोङो एबा जायफोरहा मेथाइ रोजाबनायनि मोजां टेलेन्ट दङ बिसोरो अनलाइन मेथाइ रोजाबनानै गुबुननो फाननानै रां लानो हागोन। आरो जायफोरा मोजां डिजाइन रोङो बिथांमोना गुबुननि थाखाय डिजाइननि लग' बानायनानै बिसोरनिफ्राय रां लानो हागोन। बेबायदि फ्रिलेन्स वर्क खामानि मावनो थाखाय फाइबार वेबसाइटआ जोबोद मोजां। बेबायदिनो नोंथांमोना बेनिफ्रायबो मोजां रां खामायनो हागोन। जोबथारनायाव एबा नाम्बार 4आव ससियेल मिडिया फेन माने फेसबुक एबा इन्स्टाग्रामफोराव गोबांनिफ्राय गोबां फलोवार्स, गोबांनिफ्राय गोबां फेन्स बानायनानै लानाय। दा बेनिफ्राय बोरै रां खामायनो हागोन होननानै बुङोब्ला, हमनानै ला नोंनि इन्स्टाग्रामाव नोंखौ गोबां मानसियानो मिथियो, गोबां मानसियानो फल' खालामो आरो नोंखौ मोजां मोनो। अब्ला नों जि गानो, जि जोमो, नोङो जि बुस्थु देखायो बेखौ बयबो फल' खालामगोन। दा बेनि थाखायनो गिदिर कम्पानिनि माखासे प्रडाक्ट दिहुनग्राफोरा जिखुनु प्रडाक्ट दिहुना मानो बे प्रडाक्टखौ नोंनि फेसबुक एबा इन्स्टाग्रामाव हगारगोन एबा बिनि लिंकखौ नोंनि इन्स्टाग्राम बा फेसबुकआव हगारनो होगोन। आरो बिसोरो गावनि प्रडाक्टफोरनि थाखाय नोंथांखौ एडभार्टाइज खालामनो होगोन आरो बेनि थाखाय कम्पानिया नोंनो मोजां रां होगोन। जेरै गिदिर फिल्म इन्डास्ट्रिनि सेलेब्रिटिफोरा एडभार्टाइज खालामो। दा बेबायदि जानो थाखाय नोंनि इन्स्टाग्रामाव एबा फेसबुकआव खमबाबो 10,000नि बारा फलोवार्स एबा फेन्सफोर थानो नांगोन। दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों थाइसेबो रां गारग्रोनो नाङा एबा जिर' इनभेस्टमेन्टआवनो जाजोबो। मात्र जोंनो नांगौ गंसेल' इन्टारनेट सालायनो हाग्रा मबाइल फन जाय नोंथांमोननि आखायावबो दंखायो। नाथाय बेफोरखौ जाफुंहोनोब्ला सहायनो हानाय गुन थानांगोन, मेंनो रोङि, बानो रोङि आरो गावनि सायाव फोथायनाय थानो नांगोन। आरो गावजों गाव हेफाजाब होलायनायनिबो गोनांथि दङ। आं आसा खालामबाय नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय आरो नोंथांमोननि थाखाय बे मोनब्रै लामाया जोबोद हेल्पफुल जागोन बा नोंथांमोननि लाइफआव गोबां खामानियाव फैगोन। बेनि थाखाय नोंथांमोना बेबायदि इडुकेसनेलजों एबा सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां गोदान भिडिअफोर मोनबाय थानो थाखाय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, बेल बाटनखौ प्रेस खालामाखैबा खालामदो, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, गोबांनिफ्राय गोबां लोगोफोरनो शेयार खालामदो आरो सापर्ट खालामदो। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।